खुलुमबाय लोगोफोर आं संबाय गादा उथुसना नोंथांमोनखौ एकदम आंनि बोगाले लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम साइ बारायाव लाबाय रेसन कार्ड लानानैनो मामाजिनि माइरं लायनो थाङो ना आरो लोगोसे नै बेफोरखौबो लांसिगोन आरो मारा होनाया जागायहांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय एसे दुर्लाभ फैनाय महात्मा गान्धी आब' महात्मा गान्धी फैनायाबो एसे जागायहांबाय नोंथांमोनाबो बोर सासे हरबानो जाबाय आंनाव जाहाथे महात्मा गान्धीया लान्था फैबाय थायो मा होनोमोनलाय आब' महात्मा गान्धी आरो ओमफ्राय दा आंना हौवाया थांनो हाया जारलासो मोनसे जानानै दङ माबा मा होनो मैयायो आरो बे ट्रेक्टरा मारा हैनायाव एसे फासिनानै दंमोन ओमफ्राय बेलेगनि ट्रेक्टर लाबोनानै बोखोनांदों ओमफ्राय बोखोनांनाया बहा मालायनि ट्रेक्टरखौ सालायनो लुबैनानै दुगा सालायबाय ओमफ्राय गाखोनाया एसे बेलेग जाहैदों थम्मुक गानानै बोरैबा थम्मुक गाना माने जेनेबा ब्रेक नङा आरो बोरैबा थम्मुक माने ओंखारनायाव बोरैबा थम्मुक ओंखारनानै गालुननानै खेबसेनो ज्राव जाहैदों हायाव गोग्लैदों जेनेबा गारि गिदिर खालामनानै बन्द' खालामनानै होनानै फैबायमोन आरो बे बोखांनाय गारिखौ ओमफ्राय होनानै फैनाया बहा बे समावसो फैनो लागायाव ओंखारनाया गालुननानै गोलैनानै दा आथिङानो लोरिनानै दं ओमफ्य दा बेखौ एक्सरे खालामनो बिजनियाव थांबावनांगौ सार ओमफ्राय आं होनबाय आंहा खामानि मेरला दङ नों थांदो होननानै प्रिभिलेजखाजों नों थांदो प्रिभिलेजफ्राबो न'निनोखा ओमफ्राय जाया जाहैदों ना गावखौसो हमथानो थांनांगौ ना मानांगौ बेखौ मिन्थिला जायखिजाया गावजों थांफानांगौनो आथिं लोरिनानै दं आरो आथिं माने आफा थालाय आरो आं नोंसोरनो खोन्थानो माबायदियाव लोरिदों आंथ' खोन्थानो हाया आंनि आथिंखौनो उनाव खालामना खोन्थानोसै आरो फट' आंनाव दा जाथों नै बिदि जराव आरो बिदि जराव नै बिदि जराव लोरिनानै दं ओमफ्राय आंना आथिङाबो देन्जारसो लोगोफोर थाम्फै खर'जोंनो जिबय आरोखि हालुवानि जिबन होननानै माथो बुंबावनो आरो नैदि जराव ओमफ्राय हान्थुआवबो दोलादों ओमफ्राय बेबायदि जराव लोरिदों ना मा जादों ना गावखाबदों ना बेखौ दा एक्सरे खालामबासो मिथिगोन ओमफ्राय दा जोंनि बाख्रियाव मा खावफैदों होनाखै दुगैया लोबा एकदम माबा बाख्रियाव हाबफैलागासिनो दा दोखोरायनासो ओमफ्राय मानो हाबफैलागासिनो हो मालायनि बाख्रियाव बेबायदि हाबलाबायनो मोनाथ' लोखिसो गोदना बोखिजागोन नोङो ओहो दा माइरं लायनोसै जों माइरं लायनानै फैनानै माइरं लायना फैनानै बिजनेस थांसै आरो माइरं लायनो थांबासिगोन नै बेबो जोंजों ने ससे गाखोनो मोनबाय आरो मालाय दिप्तिया लारु गामियाव जों माइरं लायनो थांनो बा जि खुसियानो लाजाला माइरं लायनो थांनो ओंखारनायखाय एकदम ने माइरं लायनो थांनो ओंखारनायखाय माबा गाखोनो मोननायखायसो खुसि लाजाला आरोखि पिकनिक होनबाथाय ओरैबायदि ज्रोम दानि गथ'फ्रा आयु लोगोफोर माइरं लायखांनानै फैबाय ओमफ्राय फैनानै दुगैबाय नाम्बार देलायबाय ओमफ्राय थांनो ओंखारलायबाय ओमफ्राय बिथांजोलाखौ लांनो माबायाव डाक्टारनाव आरोखि ओमफ्राय डाक्टाराव थांनाय नालाय एसे देलायबाय थाङाबा जानाय नङा ओमफ्राय बिथाङा थांग्रोबाय बेहेनो बिदि थाबायनायखौ नोंथांमोननो खोन्थागौमोन ओमफ्राय बिथाङा थांग्रोबाय नालाय खोन्थानाय जायासै आरो दा थाबायनायखौ नुबाय एसे खोन्थानोसै फुरो थांनोसै अब्ला दा बिजनेयाव लोगो मोनबाय थानोसै मा खामानि मावनो जायो मिन्थिथ'ला आरोखि मिथियाबा मा जानानै दं बिथांनोबा आयौ मास्टार फैफिनबाय नामा जों गामियाव बिथाङा जाहैदों आदाय माबायदि मोनदों बिजनेयाव थांमोननानै दारिया मोनजोब्बाय गायदां मा खालामबावनांगौ दारिया मोनजोब्बाय गायदांना फारगौ मा खालामबावनांगौ लासो आरोखि फैनो मोनफैबाय आरो एक्सरे खालामनांगोन आरो कत লাগিছে নিজে জানে ক্লাস করে নাকি माबायदि कमप्लिट मिसिनि आथिंनि अंगफ्रा एक्सरे खालामखांथ'बाय ओमफ्राय रिपर्ट मोनथ'बाय दा माबायाव बेंकआव थांनो नागिरदों आरो बेंकआव माबा एटिएमआनो जादों फैदो थांसै हारसानि फरायनो मा फरायनानै खोन्थानो हागौमोन सोरबाफोर जुदि खानो गोसो दंबा खाफैनो हागोन आरो नै लोगोफोर ओमफ्राय मा होनोमोनलाय नैबे दुनालिनि ब्रिजआ ओइ खाथियावनो ओमफ्राय नैबेलाय ओरै लामा सेरावनो आरो ओमफ्राय एग्रिकालसार अफिसा नैबे नुहुरनायानो एग्रिकालसार अफिस आरो मा जादों बिथाङा एसे दुखु जादों आरो ओमफ्राय आं मिनिनोसो ओंखारलाबायो जाबाय मालायनि ट्रेक्टर सालायनानै जादों दा न'नि ट्रेक्टर सालायनानै जायाखै माबानो मा होनोमोनलाय बे एसे ट्रेक्टरखौ जि सालायनो लुबैनानै सालायबायनो न'नि ट्रेक्टर नांखानायखौ गारबोलायनानै बेयावनो मालायनिखौ नालाय गाखोदेरो ओमफ्राय थाल मोनस्लाबासै आरो ओमफ्राय दा बिनब्रिज होलायनांगौ जाबाय आरोखि मुलियाबो आरो मैखौ थेलायगोन
itu kasana aku tuh mulut ketang sare baik dah baik teman mulut apa teman mulut terus sana hal apa yang kamu punya begitu lah mana mana tuh cagu mulut teman macam tu जाबाय थांनोसै चलो चलो साहा गोथाव लोंलांसै बारा आय लोगोफोर न'आव दा सौफैबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बाजारावबो दसे हाबबोबाय गाबोननि खाजानि थाखाय एसे माबा माबि लाना फैबाय आरो बागलगाव सकआव दसे हाबबोनानै ओमफ्राय मा होनोमोनलाय एकदम मोनासै फैलायबा बेयावनो केवाइसि होलाय बेंकआव केवाइसि होलाय मालानि बेयाव बेसेबांबा गोबाव जाखाबाय आरो बेयाव खानायाव दसे बांद्राय खानायाव बारा गोबाव लायासै ओरैनो आधा घन्टासोल' टाइम लादों ओमफ्राय एकदम ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय दसे गोलाव उन्दुनानै थाथोंसै आं दिनै बाथौ हाबनाय जानाय नंला आरो रावबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बायबायसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बायबायसै लाभ इउ अल कबि बान्दा बिनो बिथांनि आथिङा बिदि अबस्था बिन्दिसजों आरोखि जुमाय मोनलोंला मास मोनसे ओमफ्राय ना बेदर मोनजाला सप्तासे ओमफ्राय बिथाङा दा सिन्था आरोखि मोनजानाय नंला मोनलोंनाय नंला दा बिथाङा सिन्था जानानै दं